नै लोगोफोर दखानाव एन्जरा मासे नांनानै थाबाय बेयाव गिदिरथारमोन लाखिनो हायाखै बेखौनो 20 थाखा होननानै बुंदों आरोना बे मुथाखौनो दायो माने गोदान ओंखारनो नालाय मैथायाबो ओमफ्राय मैथायाबो एसे रानलाय 16 जादोंमोन अपारेसना साननै थानानै हगार हरफिनदों बेनि उनाव आं माने द्रप थानाय जादों मर्निं मार्केटावहाय मैगं लांफैदोंमोन नै थांगासिनो दं आरोना लोगोफोर हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम आङो मार्केटाव फैदोंमोन मैगं एसे लांनो आरो आंहा माइरं गैलामोन आरोना जानाय माइरं बिनि थाखायनो दायो थांफिनगासिनो दंलै लोगोफोर दखान खुलियाखै थांनानै संहैगोन बिनिफ्रायसो दखानाव फैनो हागोन आरोना टाइमाबो 8:30 जानोसै मालाबानो स' थांबाय थानाय लोगोफोर बिदिब्ला न'फारसे आंहा माइरं गैलामोन थावबो गैलामोन बेनिफ्राय दखाननि बियो ओमफ्राय मैगं एसे लाबाय आरोना आङो फुजानि न'आव सफैबाय दायो आङो लोगोफोर ओमफ्रायो मैथा लाबोदों आङो अमाजों मैथाजों संजानो थाखाय बेखौ सायनानै लानि बिनिफ्राय संनि आरोना जल्दि ओमफ्राय दिनै आं एकदम बोरैबा देहाखौ मोजां मोनाखै मानोबा हां थोनो थोनो मोनगासिनो दं आरोना बोरैबा गाज्रि मोनदों आरो मिथिया मानि थाखाय जा बोरैबा प्रब्लेम माने हां लानो प्रब्लेम मोनगासिनो दं आरोना दिनै मानोबा मा जादोंथाय मिथिया आङो मर्निंनिफ्रायनो बिदि जादों आरोना ओमफ्राय मोजां मोनगोन खोमा साननानै दैजोंबो लुसुखांबाय आङो होमबाबो मोजां मोनाखै आरोना लोगोफोर मा जादोंथाय मिथिया संना लागासै लोगोफोर जल्दि हां थोनो मोनदों मानोबा मैथा लाबोदों आङो ओमफ्रायो अमा बेदर लाबोदों आरोना लोगोफोर बे दखाननि सिगारेट गैयामोन बिरि गैयामोन बेखौ लाबोबाय आङो ओमफ्राय नै बिसोरो खाजा जादों आरोना बिस्कुट ओमफ्राय लेखाया सोजोबदों मनायाव दे मैथा सायनानै लानो लोगोफोर 20 थाखा होननानै बुंदों आरोना बे मुथाखौनो दायो माने गोदान ओंखारनो नालाय मैथायाबो ओमफ्राय मैथायाबो एसे रानलायलायबाय ना मैयानिसोमोननो ओमफ्राय आं होनबाय ना 15 थाखा लादो मोनथाम लांसां होननानै 15 थाखानि हरबाय आरो ओमफ्राय माने अमाखौ जाबा मैथाजों जाबा आंगायनाय मोना ओमफ्राय मोजां मोनो जोङो दाख्लैनिफ्रायनो अमा जायाखैना लोगोफोर गोबाव जाबाय अमा जायैया बेनि थाखायनो बेखौ लाबोदों आरोना आङो मैथाजों अमाजों जानो होननानै ओमफ्राय बोरायाबो अमा जाग्राना अमाखौ जानो लुबैदों मैया आङो बैसिनि आदामोननि हटेलनिफ्राय लायना होफैदोंमोन ओमफ्राय होननायखाय दिनैसो मोनजादों अमा बिदि होननानै अमाखौ आङो गारसिगोन आरोना लोगोफोर आङो बाबाय जानो ओमफ्राय माने आङो सिगां जाखायामोन ना अमाखौ एसे देहाया प्रब्लेम होयो आरोना अमा जाबा आंना ओंखायनो गारनांसिगोन अमाखौ आङो दाख्लैबो हासबेन्डनि सिगाङाव होनबाय थादों आरोना बिदिनो अमा जानायखौ गारनांसिगोन होननानै नै लोगोफोर आंनि आसान सांखाया नायदो बिथिंनिया दङ ओरैजायना बायना होलायबाय आरोना बिदिखायनो बायो आङो मानो बायोथाय आङो रागा जोंनानै बेखायनो बायनानै गाननो बायो आरोना ओमफ्राय गाननांगौबो जायो गानालासेबो थाजाया ओरैबायदि जारला आरोना लोगोफोर गगाबो मोनदों दोनदो सोदो प्लास्टिकआव सोदो होनदां प्लास्टिकआव जेबो गैला खालि खालामबाय आं देहाखौनो मोजां मोनाखै लोगोफोर मा होनबावनो येस मैया बैग्रि लांनो बावदोंना आङो बे मनायावनो दंमोनथ' आङो नायसनानैसो नों लेखा सोनायाव नुवाखै मैया मनायाव गावनो लेखा सोदों मोनाखै आं नागिरबाबो लेखाजों खोबना दोनजोब्बाय थाविलजों सोना दोन मनायाव दा जाहैनो दखानाव थारमाने बैग्रि बेलाथि बायना लाबोदोंमोन दा ओरैनो सोयो नामा नै बैग्रिया जाय मनायाव थाइबा दंबावोमोन आरोना ओमफ्रायो थाविल लाबोदोंमोन आं सुनो होननानै बे थाविलजों खोबनानै थादोंमोन गावनि टफिजों ओमफ्राय दायोथ' इसेबां गोजांलाना गानासै बे टफिखौबो नै बे थाइबाया थाखोमादों आरोना बेखौनो मैया बैग्रि लांनो बावदोंमोन ना मनायाव मारै थाखाय सोखुमानाया भिडिअ बानायलायबाय सोदो ओमफ्राय जोंना सनालिया बिराद बुजिना जासिनबाय आरोना बुजियो ओमफ्राय आंबो रायोबो ना बबेबा समाव दुष्टामि खालामबा रायफ्लाङो आरोना लोगोफोर दखानाव थाङोना बियो ओमफ्राय दखानाव थाहैया आरोना बियो न'नि दखानाव ओमफ्राय बै बिदा दंना थाङो डिस्टार्ब खालामहैयो ओमफ्राय
लेंना लाबोबाबो दसेल' थायो ओमफ्राय बिसोरबो लेंलाङोना गावसोरबो ओमफ्राय थाङो आरोना ओमफ्राय आङो बायो ओमफ्राय बे सिसपि दंना सिसपिनि बे माबायाबो बेबो बे मावग्राया माबे आं नुवाखैथ' हैनै पेन्सिला हैनै बेयावसो दं बेबो लांनोसै दा गावहा हारसिं बरिं जायो नालाय लेंलांनोसै ओमफ्राय लेपटपाव गानना हैबाय थानोसै आरोना मा होनबावनो लोगोफोर आङो दायो जल्दि सायनानै संना लाग्रोसै दै टाइमाबो बिराद जाबायना लोगोफोर बोरायनिबो डिउटि दङ सिगां गवाखै दाबो फोजानोसै आङो र' स' दा लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर दखानाव दहायनो फैदों आं लोगोफोर ओमफ्राय बावनानै थादों भिडिअ बानायैयानो द्रप थाबाथाय बिदिनो जायो आङो नानिया फैनानै गेलेनानै ओंखाम जाखांलायबाय आङो ओंखामखौ जानो हानाय नंला दिनै मानो होनब्ला दहायो आं नोंसोरनो देखायाखै बोराया माने प्रसाद लायना होफैदों आरोना फुरि लाब्रा प्रसाद लाबोदोंमोन नालाय मन्दिरनिफ्राय बेनि थाखायनो आङो गैया जानो हानाय नंला ओंखामखौ बुरजा जाबोबायना आङो फुरिखौनो फिसा ओरै इसिनि गल ना मोनबासो जाबखादों मोनबा 6थासोखा ओमफ्राय बिदि ओंखाम जानो हायोलै ओंखाम जानो हानाय नंला दा मोनायाव जानांसिगोन ओंखामखौ दा जानो हानाय नंला आरोना ओमफ्राय बिराद उन्दुदों थादों दुरबल थोनो मोन्दों मा जादोंथाय दिनै बुलुब बुलाब नुजोबदों ने आंखौ दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर आङो भिडिअ इडिट बानायनो बाखि दंबाबो एसे बेखौ बानायना हगारगोन एसे बिनि उनाव दा लोगो मा खालामनानै थानो बरिंनो ओमफ्रायो बिमाखौबो लाबोबायना न'आवहाय आङो भिडिअ जे आपल'ड होदों दाख्लैनो माने थाब आपल'ड होनो हायाखै आरोना भिडिअआ आइखौ लांदोंमोन 15 तारिखआव फेब्रुवारिनि ओमफ्रायो 16आव जादोंमोन अपारेसना साननै थानानै हगार हरफिनदों बेनि उनाव आं माने द्रप थानाय जादों आरोना भिडिअखौ एसे प्रब्लेम जानायखाय साननैसो थानानै आंबो आइखौ नायनो थांगोन र' बोरायनिबो डिउटि माने बबेबा समाव सुटि जाबा थांनोसै नायनोसै मा जायो थाङा बियो बे जुदि सोलाबाबा नानिजों आंजों थांनानै नायब्रबनानै फैगोन सानदों आरोना आङो माने दासान्दि एसे फैसानि प्रब्लेम जानायखाय थांथ'वाखै आङो न'आवहाय साननैसो उनाव थांगोन आरोना बेखौ लाबोबाय दे लोगोफोर मोजाङानो जाबाय रायज्लायनोबो हाबाय आरोना आइया ओमफ्राय एसेयालाय थाखासिगोन लासै मोजां जालांगोन होनदों आरोना डक्टरा ओमफ्राय होमबाबो सिगांनि बायदि सिगां जेरेखम आइया दादमोन मावनानै दानानै माने माइफोर गायहैयोमोन ना आइया बेबायदि इसेबां हाद्रायनाय नंला आरोना मानो होनब्ला ब्रेननि अपारेसन ना ओमफ्राय ओरैनोबाथ' दा अपारेसनखौ खालामनांला खर'निया जोब्बाय ब्रेननिया कमप्लिट जाजोबखाबाय मैया जाय मा होनो बे सिलाइफोरखौ बख'हैदों आरोना चेकआपआवहाय थांदोंमोन बङाइगावआव स्वागतआवहाय ओमफ्राय आंखौबो लेंहरदोंमोन आङो सोलाबाखै माने आङो एसे न'आव एसे प्रब्लेम जानायखाय आङो थांनाय जायासै गावसोर गोजा लांबाय बेनिफ्राय साननैसो उनाव थांसै सानबाय आरोना ओमफ्राय बे माबाफोरखौ सिलाइ जिहेथु अपारेसन जादोंमोन बेखौहाय बख'नानैहाय ड्रेसिं खालामनानै हरबाय नामा जानाय बिदिनो फुननाय मलम बेबायदि हरदों आरोना बे आथिंनि जे रड लागायदोंमोन बेखौहाय उनावसो बख'नांगोन खोमा ना दायोथ' डक्टरा जेबो होनथ'वाखै नायनोसै माने आथिंनि आलदा ब्रेननि आलदा नालाय थानो एफा थाबथ' बख'नो हानाय नंला मानो होनब्ला बे बायस'दोंसो नालाय बेनि थाखायनो नायनि मा जायो उनावहाय दायोथ' बर्थमान जिखुनु अपारेसना जोबनानै थांबाय मोजां साक्सेसफुल जाबाय आरोना लोगोफोर स' दखानावनो दं आंबो बरिंनो जिरायनानै मा खालामबावनो उपाय गैया नङाबा लोगोफोर जेरैबो मेनटेन खालामनांगौ जायो सोलाबाबाबो मावनांगौ जायो बबेखौबा दोनथ'नांगौ जायो आं माने हस्पिटालनिफ्राय फैनानै सानब्रै सानबाहालागै माने भिडिअखौनो बानायाखै आरोना आं गोसोफोर मोजां नङा मा नङा बेनि थाखायनो बानायनायानो जायाखै ओमफ्राय आं हस्पिटालनि भिडिअखौबो माने बिराद लेट हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर माथो खालामबावनो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर
नै लोगोफोर दखानाव एन्जरा मासे नांनानै थाबाय बेयाव गिदिरथार माने लाखिनो हायाखै बेखौ नायदो